Prosim. Malas. Ikan nasi. Salah. নামকি এই সালা তো বাড়ি করে নাম কি তোমার কি লজ্জা শরম নাই হ্যাঁ লজ্জা শরম নাই তোমার বাড়ি কি মা বইনের নাই ওরে সালা এ তো পুরো সিধা মার দে আমার যাবা দাও मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो नोंसिनाव थांब्ला नों दरखंजों नाहरबाय थानांगौब्रा आं नोंखौ नुगौबा नोंसिनाव नों दा थांफाबाय थायो आं नाहरखायोना आं जा हाबा लानो लुबैबायलै कंट्रोल बाबा आंनो बुलेट नांगौलै फैसा गैयालै बाबु 5 लाख लन लादोरा 2.5 लाखखौ बुलेट बायदो ओमफ्राय 2.5 लाखखौ आंनि हाबानि थाखाय फिक्स डिपजिट दोनफिनदो नोंबो नोंलै थोस बे ग्लेमारा जाला आरो ओमफ्राय बाबा जेन'बा गोगोम मोजां हिनजावनो नों बे ग्लेमार बाइकआव गाखोना क'क्राझार टाउनाव बेरायगौमोन नामा नोंनियाथ' नंगौलै साननैसो नेथ' बावदो ओमफ्राय बुलेट लानानै सिख्लाल' फथायनोसै साख्रिनि बेबस्था लाला थाखा खामायनायनि बेबस्था लाला नामा जागोनलै नों बुलेटल' बायना होग्रो गांलाब गांथाब हा दं गय बागान खालामगोन औवा बागान खालामगोन दाउ फार्म खालामगोन अमा फार्म खालामगोन मा साख्रि नांलायगौ आजिखालि बिजनेसजोंसो बुरजा थाखा मोनो दे नों बुंनाय बायदि जायोब्लाथ' मोजांलै